सुजों खामानि जाया। সোনকালে আঁতৰি যোৱা, নহ'লে চব কেইটাক এনকাউণ্টাৰ কৰিম। नोंथ' जों हाथियार बानायनायखौ पुलिसनि खोन्थाहैदों। साला जोलैनि हांगार। जोलैनि हांगार मुं होनानै बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गावजों गाव बुथारलायनाया, गावथारलायनाया बेनो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबोखादों। नों बेखौ गावथाराब्ला बे नोंखौ गावथारगोन। अब्ला नों मा खालामगोन? दहाय लोगो मोनब्ला आंनो मोनसे खोथाखौ आद्रा दोन्दोंमोन। बर'फ्रा दाबो मानो आलादा बड'लेण्ड रायजो मोना? हमजाथाखौ हमनांगौ, गावजाथाखौ गावनांगौ। जायगाखौ संबाय।